खुलुमबाय लोगोफोर, आंनि चेनेलाव फिन खेबसे नोंथांखौ बरायहरबाय। दानिया आङो ओंखाम जाखांबाय आरोना सानजौफुनि। जानायखौ देखायबाय थायासै आरो जाखांबाय। नारजि ओंख्रिमोन, नारजिजों अमा, ना भाजा, ओमफ्राय दालि गैला आरोना जाखांबाय। बार जादों जोंहा ना ओंखाम जानानै जिरायदोंना जोंहा। नै बिबोनाङाबो थांबाय आरोना, सुटियाव दंफैयोमोन नालाय न'आव, सुटियाबो जोब्बाय, थांनो लागा जाबाय आरो। नानिखौ स्कुलाव दोनलांनाया बेसो लायलाय लाबोलायमोन आरोना। सुटि जोब्बाय नालाय थांबाय आरो नै लोगोआ दोनलांसिगोन दानिया ट्रेनसिम। बाजारावबो खरस लानांगौ दंमोन नालाय, बेखायनो फैबाय जोंबो नै टाउनथिंजाय। फार्स्ट टाइम फैबाय आरोना एफा खाथिबाबो दिनैसो बेरायनो। बार जानो फैबाय आरो बेलासिनि। नै फिसाजोखौबो एसे गेलेहोनो लाबोबाय आरोना बेरायनो बार जानो। बार जाबाय जोङो। बार जाबाय थान्दानो। लाइटबो होबाय, नै खोमसि जाबाय नालाय लाइट होजोब्बाय आरो।